नै ना मोनबावलायबाय ना हमबावलायबाय आरो ना आयु लांजोबथारनोसैनो नायलाय आरोबाव मैयाबो जाबाय ओमफ्राय गैला हमना लांजोबसिगोन बिजामादैया जाजोबहैथारसिगोन दे आबैखौबो बैथिंलाय बैथिंबो आबैखौ दे बैथिंबो आबै नारें जाखांबाय दा फख्रियाव ना हमहैसैलाय नै दोबसि लाखाबाय बिराद गिदिर गिदिर ना दं बिसान फख्रियाव र' हमहैनि लाना थांनांगौ न'आव थांसै दिनै देन्जार गोसा बानलु बोदोनजों नारेंजों जाबाय मेगन मोदैया फुजा नायहैनाया बेनि थाखाय आरोना फख्रियानो गंथाम दंखायो बैयाव गंसे बेहाय गंसे नैबे गंसे नैबे लास्टनियाव हमगोन जों दा नाखौ मैयाबो बेहायनो हमदों मैयाबो सेरथामनि बारा जानाय बोखांबाय दिनै आरो हमसैलाय दिनै नायनोसै बेसेबां खै केजि जानाय मोनो लागाव दोबसिया हाबग्रोबाय नै ना हमग्राया फैबावबाय बिबोनांफोर फैदों आरोना सानैबो नै हाबफैद' जल्दि फख्रियाव जल्दि हाबफैद' फुजा नायनोबा गोजाङाखैमोन मोनायाव फुजा नायहैनोबा सेंग्राफोरजों बेरायहैनायावबा हाबदो सानैबो दंफां गाननानै हाब नोंहा दोबसि लाग्रा जा माथो ने हाबदोंमोनथ' आरो बाब जा गिदिरखा दै नाया बाला नै नाया नै ग्रास काप मेनफाय एसे फिसा आयै जाराव ना हाबनाय नङा आयौ गैला ना नै ना मोनबावलायबाय ना हमबावलायबाय आरो ना आयु लांजोबथारनोसैनो नायलाय आरोबाव मैयाबो जाबाय ओमफ्राय गैला हमना लांजोबसिगोन बिजामादैया जाजोबहैथारसिगोन खै केजि जाखो आं मैयाजों समान नुखादों मैयाना बेसेबां मोनलाय सेरथाम सेरसे बेसे दाग होनाय नोंखो सेरनै खोमा मैयाना सेरथाममोन बै अन्थाइफोरनिया बेसेबां बै बाराद्राय आधा केजि 100 ग्रामखौ बोखार सेरथाम माबा 250 बारासिनसोबाव नामा बारासिनसोथ' आरो बारायसो नङा सेरथाम फवासेनो अन्थाइखौ मानो सोखो मैयानासो देरसिनमोन माथो 100 जों इजों 250 आरो नोङा आंलाय फवासे बिदिनो लांसै बिदिनो लांथारनोसै बिदिनो लाङाबा न'आव इदिनो लांबाय थादों दा सायदोब्रा थाब थाङाबा थांदो इदिनो लांदो नङाबा सायबा थाब थांथारनोसै दे गथाय लांना देखायदो फिसाजो गेदेरा जाख्रुबहैजोबसिगोन बिजामादैखौ लिंहरबाय थाग्रालै फिसाजोफोरखौ आयै नोंगौ नामा थांनोसैलाय बिखुनजोनाव फैनाया जोंहा नै ना गिदिर गिदिर जाबायबो मनायावबो सोनानै लाबाय नै मनासे सेरथाम जानायखा नाया केमेरायावसो फिसा नुदों नै नोंथांमोना गोगोमसो नङाबा दहाय सुनाया थास' दुदालि लादों जोलैनो कनिष्का थालांदो आबैमोनाव थालांदो दे जि थांनो बायबायसै ओइनै आबैया हमदो थां हमदो दे हमदो दे हमदो दे
आबैखौबो बैथिंलाय बैथिंबो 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 आबैखौ दे बैथिंबो बैथिंबो आबै बेला आमाइखौलाय आमाइखौबो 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 ओलैजाय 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 फै ओलैजाय फै फैद' हमदो दे आमाइखौबो दे हमदो दे मादैखौलाय मादैखौबो मादैखौबो मादैखौ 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 दे हामा दे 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 मादैखौबो दे दे थिं मादैखौबो ओइ मादैयाबो ओइनो मादै मासिबाव दे फै ओरै फै फैद' दे मादैखौबो दे हमदो दे आलासियानो दे जोंनाव थां दे थां मानसिया कनिष्का थां मानसिया कनिष्का थांसे सा सा म साम' थै कनिष्का थांलायनोसै आरोना जाखाव फैनानै खेबसेनो जाना गालांजोबखायो कनिष्का बिबैनि बिमा कनिष्कानि बिमायं ओहो मबाइल दङ इयावबो बैयाव बे गिदिरावनो सोबानो जायोमोन गबा न'बा गासिबो सोजोबनो जाकेटखौ माबा खालामबा थांसै कनिष्का थांसै ना थांसै आबै थांसै दे आबैखौ चुम्मा होनदो दे आबैखौ दे दे चुम्मा दे आरोबाव दे आयु हाबाब जि गाज्रिखा जाखावनानै लाबावबाय दायो मनायावबो सोनानै बिहावनिफ्राय नाखौ सेरथाम जानाय ओमफ्राय दा थांसै आरोना कनिष्का बाय बाय होनदो आबैखौ बाय बाय होनदो दे बाय बाय थादे आबै दे थादे आबैमोन थांसै जोंहा थाथ' आबै ओइना अबाव थांनाय हा कनिष्का अबाव थांनाय अबाव थांनाय आमाइ मोननाव आमाइ आबै आबै मोननाव थांनाय गन्थङाव बे गन्थङा मेगनालाय मेगना आयु गन्थङालाय खुगाया ए बिदिसो जाबाय खोमायालाय खोमाया उदाखो थांगौ दे खर'आलाय खर'आ ए बिदिसो आथिङालाय आखायालाय आखाया मारबा मोनफैबाय खुलिदो बियो नायानो नोगोर गिदिरखा सेरथाम जानाय बेखौनो मोनबायबा नायानो मोनखाया नै दे बख'दो उन्दुबाय दै हायाव दोना आं दाङा दायो लावबोबाय माथो नैयाव बायदिसिना माबानि बानलु होदों ओमफ्राय थास' जोलै लाबोदों थास' दुदालि जोलैखौ बेयाव जायगा जाया नोंनि नाया मा नांनायनि एसे गिदिर नाखौ बिदि खालामनानै थैनांगौ नुवाखै
नुवाखै मा एसां गिदिर केमेरायावसो फिसा नुदों बिहावनिफ्राय लाबोनाय नाखौ दायो सायनोसै र' फुख्रिबो गैया नालाय जोङो ओंखायनो बिहावनाव लायनानै जाफैयाबानो उफाय गैया नै हाजि जि मिलायफैदोंलै लाजियासै नोंहा लाजिगोन मानोबा बिहावनि नाखौ लाबोलायो माबार अमा फिसिनोसो दहायसो गोसोखांबाय थादा अमा फिसिनानै हैनाङा नोंस्रा बिमा बिफानो एबार इसोराव अनबा मासे फिसिनानै हैनोबा गावखौ जानो आसुग्रा साया आरो नोंना इदि खालामनानै सिङाव हाबबा इमान गोरा गोरा बिगुरानो ओरै सोला मोदोमासो थांफादों दां बिदि ना गिदिर जानोबा माने न'आव फुख्रि गैया नालाय ओमफ्राय बिहावनाव मोनजागोन ओमफ्राय सासे बिगुमै दङ बिसिनाव मोनजायो आरो ना गिदिर गिदिर दा नै माइ हाखांबा जानो थांसैलाय बिगुमैनाव गिदिर गिदिर मोनजायो जानायल' नङा जानोल' थांखायो जोङो ओमफ्राय खामानि मावनो थांखाया मानो थाङाखै दाखालि बय दैज्लां खोथिया बानखावनाया बिदि मोनजानांगौ नामा ओइ नै थांबाय थांबाय माबेलाय माबे माबेलाय नाना माबेलाय आयु बर'खौनो गिलायलायदां थांद' बर गेलेलायबावो देरखासैखा नै नाया एवनोसै र' बिहावनिफ्राय लाबोनाय देरोलै